होदों आरो बायदों आरो बायदों बलेर'आनो जोब्बायनो नंगौ तेजपुरनिफ्राय लाना फैनांदों बबेबा बेंगलनिफ्राय लाना फैनांदों बलेर'आनो जोब्बाय शिउली महिलारी मेदामा गोरलैयैनो मिनि देरहानायखौ जों नुहुरबाय मानगोनां लरेन्स इस्लारिया खाफाल गाज्रि जोंहा जाय मानसिजों कन्टेस्ट खालामनो बिथाङा ओंखारबाय बिराद अन्थाव बाथाव जाबाय लरेन्स इस्लारि सारा मानसि हिसाबै गाज्रि नङा किन्तु बिनिख्रुइ साबसिन मोजां जोंहा शिउली महिलारी बायद'आ कारण प्रथमबारनि थाखाय शिउली महिलारी बायद'आ स्टेटआव थांसिगोन बिथाङा बर'नि आरो बे बिटिसिनि खामानि मावनो थाखाय बिथांनि खाफाला निस्सय गाज्रि होननानै जोङो बुंनांसिगोन कारण शिउली महिलारी बायद'जों कन्टेस्ट खालामनाया एसेबांदि डेन्जार एसेबांदि माने साननो गोनां बे कल्पनानि बाहेराव बेनिखायनो जोङो जोबोर गोसायै जोङो बयबो मिनिबाय देरहानायनि थाखाय जों देरहाखाबाय जास्ट रिजाल्टखौसो नेनांसिगौ फैसाखौथ' एसे एनैखौ होखायो नङा होमबा गासैबो होयो दा गारि मोननायाथ' मोनदों थिखादारफोरखौ सारा बायना होदों जाय सेंग्रा सिख्ला खामानि मावदों मैखोमै बिटिसि रायजोनि थाखाय इडुकेसन सेक्टराव बबेबा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपखौ खबर लानाय आरो फरायसालिफोरखौ खबर लानाय बे सेंग्रा सिख्लाफोरनो गारि होदों बा जोंहा इयुथनि दैदेनगिरि रिन्जय बर' मानगोनां रिन्जय बर' स्करपिय' मोनदों जोंहा मा होनो कास्टम बसुमतारी स्करपिय' मोनदों आंबो इन'भा मोनदों लैहोराबो मा मोनदों बेहा गंनै मोनदों दां बेहा बलेर' मोनदों बिदिनो पुरा मोनसावलाजोबदों जायनो जुइन जादों मोनदों नङा होमबा गारिफ्रा बिसोरबो मोनगोन सोरबा मोनगोन माने थिखादारफोरखौनो सारा बायनो होनायखौ मा खालामनो माने बायना होदों माने नों ओरैनो गिदिंनो थाखाय नङा नों पार्टियावबो गिदिंगोन थिखादारफ्रा बायना होनाय नालाय नों थिखादारफोरखौ बायना होनो थाखाय हाग्रामा मैलार सारा बुंदों दा आंनोबो होदों सोरनोबाबो होदों बिदिनो माने होलांबाय थागोन जायनो मोजां खामानि मावदों नोंहा उदालगुरियाव थांनांगौ इडुकेसन सेक्टराव खामानि मावनो थाखाय गोबां खामानि दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि खामानि दङ बृद्ध पेन्सनफोरनि खामानि दङ कनस्ट्राक्सननि खामानि दङ बेफोरखौ नायनो थाखाय गंफा सेंग्रा सिख्लानो गारि होनायखौ खिन्थु जों नुनो मोनदों आंबो मोनदों आदिला मोनाखै बलेर' मोनदोंना मोनदों नोंसोर मोनाखै नोंदों मोनना मोनाखै मोनथ'वाखै नोंसोर मोनाखै मोनगोन सोर बहुद मानसि मोनगोन ना मोनगोन बेनिखायनो जायनो हाबदों बेनो मोनमारदों खिन्थु नों सोंनाय खोथाया मिसा नङा बहुद मानसिया बलेर' मोनदों स्करपिय' मोनदों हिनजावसाफ्राबो सोरबा सिख्लाफ्राबो मोनलाबायदों बेखौथ' बुंगोन समान खालामदों होननाबो बुंगोन रावबो प्रुफबो होनो हाया 2 लाख मोननायाव 10,000 ना 1,90,000 जादों होनना बुंगोन प्रुफ गैया 1 लाख होनानै 1 लाखखौ जादों होननानै बुंगोन लाख गैया प्रुफ गैया खिन्थु हाबग्रा मानसिया फैसा मोनखांगौ सोरबा होयो होमबा जाम्बा होमबा बियो होयो नों होगोन होआ नों होगोन होमबा होआ रावबो होआ फैसा मोनखांगौबा रावबो होखाया बे मिसा मानो 50-50 खालामनो बेनिखायनो मिसा बे पार्टिनि मोनसे अभियोग सोरबा जुदि खालामदोंब्ला बे मालाय मिलायलायना खालामदों नोंबो ला आंबो लागोन नङा होमबा नोंहाबो दुखिया आंहाबो दुखिया नोंथ' पार्टिनि मानसि मोनथारा नोङो दे आंनि नामावनो सोदो आं नोंनो होनोसै बेथ' गिदिर खोथा नङा होमबा जा रानलायना जागोन होननायसो जागोन बियो सालाकाथिया नुवाखै हनै इमान गोरोमसा सोब आदिबासिफ्रा होजोबगोन रावबो होनना बुङाखै आमार सरकार আছে आमदार सरकार আছে नांगलर सुबि देते लागे माने सेस जोब्बाय बे अन्यथा सुबि आमरा नाय जानाय होनदों बुजिबाय होखागोन नङा होमबा ट्रेक्टर सुबि नाय लागे आमरा होनना बुंखादों पुरा नांगलर सुबि मारते लागे जोब्बाय बास सप्तायाव खनसे लोगो मोनब्लाबो सप्तायाव खनथाम लोगो मोनब्लाबो नों स्टेटआव थानानै खामानि मावबाय थानो गोनां जाखायो बै बिटिसिनि रायजोफोरखौ लोगो हमनो सोर दोङो पिसिडिसि मेम्बार दोङो बिसिडिसि टिएलसिसि चेयारमेनफोर गैया होमबा हाग्रामा महिलारि सार हाजार हाग्रामा महिलारि साराबो बेनो शिउली महिलारि बायद'खौ लोगो हमनायाबो बेनो एखे नङा होमबा बेनिखायनो लोगो मोनब्लाबो लोगो मोनाब्लाबो जोंहा खामानि जागोन आरो लोगो मोनैनि खुनु खोथा गैया आरो नोङो लकेलाव थास्लाबाय थानानै पाब्लिकफोरखौ लोगो हमबाय थानाय स्टेटआव खामानि जाबा नोंहा खामानि लाना फैनो हायाबा मा लाब जानो
लोगो हमबाय थाना नङा होमबा बेनिखायनो बेफोर अभिযোगआ खुनु भेक्टर नङा बेफोर एकदम नर्मेल दा माबाया लरेन अपोजिशनाव इउपिपिएल पार्टिनिफ्राय सोबनिसाय हाग्रामा महिलारिखौ मोजां मोनग्रा बेक्तिया जाहैबाय लरेन इस्लाहारि खुनु दिन नोंसोरो लरेन इस्लाहारि सारखौ हाग्रामाखौ दुसिनाय नोंसोर मोननाय नङा बिनि ओंथिया जाहैबाय हाग्रामा महिलारि इज दा बेस्ट किं होननानै बुंग्रा मानसि मिथिबाय हाग्रामा महिलारि बिटिसिनि गोख्रों आरो बिसोर बिटिसिखौ रैखा खालामनो हाग्रा गोबां बाहादुरि लिडार गोख्रों लिडार होनग्रा मानसिया लरेन इस्लाहारि सारानो मिथिबाय रावबो बेबायदि बाख्नायग्रा मानसि गैया अब्ला नों हाग्रामा महिलारि सारखौनो लरेन इस्लाहारिया एसेबां जुदि बाख्नायोबा माथ्र बेहा सुलि महिलारि बायद'नो हो होननोल'सो बाखिसै मिथिबाय गेलेनांगौ नामाव गेलेदों इमान मोजां मोनो बेयो जों मिथियोना जों लोगो मोनो रायज्लायो इमान मोजां मोनो हाग्रामा महिलारि सारखौ बियो खुनु दिन दुखु मोना गावनि हरबस्स भट होनो गोनांखौ हाग्रामा महिलारि नामाव सुलि महिलारि बायद'नो होबाबो खुनु बेया बाजानाय गैया खारन बिटिसिखौ रैखा खालामगोन होननानै लरेन इस्लाहारिया मोजाङै मिथिगौ